क्लास 10 नि मेथ्स एक्सारसाइज 12.1 नि क्वेश्चन नम्बर 1 खौ बे भिडिअनि गेजेरजों सल्व खालामनाय जागोन। जोबोर गोरलैयै फोरोंगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। कुइसनाव होदों मोननै बेंखननि सखावा फारियै 19 सेमी आरो 9 सेमी। बेंखननि सखावखौ दिहुन जायनि सोरगिदिं सिमाया मोननै बेंखननि सोरगिदिं सिमानि दाजाबगासैनि समान। नाय, कुइसनाव मोननै बेंखननि खोथा बुंनाय जादों। मोननै बेंखननि सोरगिदिं सिमाखौ दाजाबोबा जोंहा गुबुन मोनसे बेंखन सोमजियो। फार्स्ट बेंखननि सखावखौ जोङो R1 हमगोन, बेयो 9 सेमी। ओमफ्राय नैथि बेंखननि सखावखौ जोङो R2 हमगोन, बेखौ 19 सेमी लानांसिगोन। दा दिहुननांगौआ जाहैबाय नैबे थामथि बेंखननि सखाव, बेखौ जोङो R3 हमना लासिगोन। सलुसनखौ जों बेनिफ्राय स्टार्ट खालामसिगोन। सारकमफारेन्स अफ सार्कोल मा जायो 2 पाइ r, माने बेंखननि सोरगिदिं सिमा। जोंहा बे फर्मुलाजोंनो जोङो बे कुइसननि एन्सारखौ दिहुनगोन। दा बे मोननै बेंखनखौ नायलाय, बे मोननै बेंखननि सोरगिदिं सिमानि दाजाबगासैया बै गुबुन मोनसे बेंखननि सोरगिदिं सिमाजों इकुवेल जायो, जोंहा कुइसनाव होनाय दङ। दा लिरगोन 2 पाइ r 1 plus. दानिया नैबे सेकेन्ड बेंखननि सोरगिदिं सिमाया मा जागोन, जोंहा जागोन 2 पाइ r 2। मानो बिदि लिरखो, मानो होनबा मोनसेखौ R1 R2 हमदोंमोन नालाय। दानिया मा जागोन, बे मोननै बेंखननि दाजाबगासैया इकुवेल जागोन 2 पाइ r 3। नैबे बे बेंखननि सखावखौ जों मा हमदोंमोन, R3। दानिया जों बेखौ सल्भ खालामसिगोन। इयावबो 2 पाइ इयावबो 2 पाइ दङ, ओमफ्राय बैयावबो मोनसे 2 पाइ दं, होमबा जों 2 पाइखौहाय कमन लानो हाबाय। ओमफ्राय इयाव मा आग्लायखो, R1 आग्लायबायना, ओमफ्राय प्लास ओरै 2 पाइआ फैबाय, मा थाबोखो R2, होमबा इकुवेल 2 पाइ R3। बेखौ जेरै दं बिदिनो लिरगोन। दानिया बेखौ आरो सल्भ खालामगोन। ओरै नायलाय, इकुवेलनि ओरैबो ओरैबो मा दङ, ओरै 2 दं, ओरैबो 2 दं, ओरै पाइ दानजाबाय। दा मा थालांखो जोंहा R1 plus R2 equal ओरै R3। दानिया R1 नि भेलुआ बेसेबांमोन नायलाय, R1 नि भेलुखौ नायलाय, R1 आ नोंहा बेसेमोन 9, होमबा जों R1 आव 9 लिरनो हाबाय, प्लास R2 आ बेसेबांमोन 19 मोन, ओमफ्राय इकुवेल R3। R3 खौथ' जों मिथियाना, होमबा जों R3 खौ R3 खौनो लिरगोन। ओमफ्राय दा बेखौ प्लास खालामबा जोंहा जागोन बेवहाय 28 इकुवेल R3। होमबा जोंहा नै कुइसननि एन्सारा जोब्बायानो होनजायो। जोंहा R3 खौ जों बेसे मोनखो 28, माने गुबुन मोनसे सखावनि गुबुन मोनसे बेंखननि सखावा बेसे जाहैखो 28। होमबा जोंहा बेखौनो दिहुननांगौमोन।